गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। चिरां जिल्लानि बिजिनियाव गिख्रंथाव जाब्रबथाय, गंसे टेम्प' आरो इ-रिक्सानि गेजेराव सौग्रावनायनि जाथाय। गिख्रंथाव जाथायाव सासे 3 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसानि जिउ गोमादों। 3 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया इ-रिक्साजों थांगासिनोमोन नखरजों लोगोसे। बे समावनो उनथिंजायनिफ्राय फैनाय AS26C 709 टेम्प'आ फैनानै सौग्रावफैदों। हिनजावसा गथ'खौ बिजनीनि फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होनना मिथिहोदों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय हिनजावसा गथ'खौ 1 नं थंसियापारानि शफिकुल इस्लामनि फिसाजो होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय टेम्प'खौ बिजनी पुलिसआ हमनाय जाबाय। चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव 1 जुननिफ्राय 5 जुन खालारसिम फुंबिलि 6 निफ्राय 10 रिंगासिम मोब्लिब बन्द थागोन। चिरां जिल्लानि प्रफ्रागाव, किसान बाजार आरो साफ्राकाटायाव 5 सान बन्द थागोन। NHAI कम्पानिया किसान बाजाराव फ्लाइअभारनि खामानिया सोलिगासिनो, बेनिखायनो 33 kV बिजनी आरो 11 kV प्रफ्रागाव फिडारखौ गुबुनाव दैथायहरगोन, बेनिखायनो सानबासिम मोब्लिब बन्द थागोन। उदालगुरि जिल्लानि बरंगाजुलियाव गंसे ट्राकआ निपेन बर'नि न'आव सौग्रावहैदों। तामुलपुर फारसे फैबाय थानाय ट्राकआ गुबै लामानिफ्राय आनज्रायनानै लामा जिङाव न' लुनानै थानाय निपेन बर'नि न'आव सौख्रांहैदों, जायनि जाहोनाव निपेन बर'नि न'आ थेर-बेथेर बायग्लिदों। बे जाथाया फुंनि 4:30 रिंगासो समाव जादों होनना मिथिनो मोन्दों। AS02C CH726 नम्बरनि गारिया सौख्रांनायजों 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'आबो जोखोम जादों। नखरनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला, जाथाय जानाय समाव नखरनि गासैबो सिखारजोबनानै न'नि बायजोआव दंखायोमोन। खालि 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आल' न' सिङाव उन्दुगासिनो दङमोन। बेयावनो हरखाबै उन्दुग्रा न'खौ सौख्रांफैयो, जायजों न'आ थेर-बेथेर बायदों आरो उन्दै गथ'सानि सायावबो न'आ बायसिनदों। लोगो लोगोनो उन्दै हिनजावसाखौ बोखांनानै देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। जाब्रबथायजों उन्दै गथ'साया गोब्राब जोखोम जादों आरो बिथांनि आथिंआ बायदों आरो गुबुन जायगाफोरावबो दुखु मोनदों होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ माब्ला फोसावनाय जागोन बेनि अक्ट'आ दासिमबो थि जायाखै। हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ फोसावनायनि उन जानायनि सायाव डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि रिजाल्टखौ फोसावनायाव उन जानाय मानि काउन्सिलआ दासिमबो रिजाल्टखौ फोसावनो थाखाय थागथियारि जायाखै, बेनिखायनो खौरांगिरि आरो रायजो राजाफ्रा नारसिनबाय थानो नाङा होनना बिथाङा बुङो। गासिबो थागथियारि जायोब्लानो 24 घन्टानि गेजेरावनो हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टखौ फोसावनानै होगोन आरो बेनि थाखाय 3-4 नङाब्ला 7-8 सानबो लानो हागौ होनना मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।